सिगांनो स्टप खालामनांगौ बेयाव दाबो गारि मोनसेबो गैया बेयाव सिङाव मिथिगौ गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै नैबे भिडिअखौ सच्चै नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय दि जों अफाय थांनो नागिरदों दायो जोङो बावखुंग्रि फेस्टिभेलाव थांनो नागिरदोंमोन आरोना दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालायो आरोना दा भिडिअखौ बारा गोबाव खालायनो हानाय नङा डाइरेक्ट जोङो ससे क्लिप लानानै बे डाइरेक्ट बावखुंग्रि फेस्टिभेलखौहाय खेबहैगोन आरोना दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरोना आमाखै दा फैसा आरोखिना मेन बा फुरा नांथारलि आरोना बै खावफ्रा फुरा दे kamla itu tuh rezek mal apa jeput fungsi arifina so maram kasih maram full mode tiba kakena iron full mode tiba kakena iron भाई मारो मुझे terus malas menang dia iya kabun jain nama turun kedua rekang langor rekang turun murgi kiko kangkong langor kangkong murgi kangkong jamba biar baik dulu kiu jamba Nam Frazolasi Jambasan Ese এখানে Frazolasi পুকুরি আছে পুকুরি ওরে হাত দুসবে মাথা মাছ আছে এখানে মাছ পুকুরি হাগলা জাম্বা না मा bisa सुनानै नों सुनो बेखौनो सिब्रांलायनो लाबाय जों मानसिखौनो हासुबा ज' थांनो जालालै बावमुरियाव फैनो मारिखौ बावमुरियाव हाबलां आइयो पुलिसावबो थांदोंरा पुलिसालाय पुलिस जाम्बानाय एखाने आं हाला देग्लायनि बावखुंग्रि हालोदखौ नायदो बाराव सिङाव मासिखौ गिदों होनना बुङिनिथ' सालां गिदों ना लखरा दं ना मा दं होननिथ'लाय फुरा जाम सिगांनो स्टप खालामनांगौ बेयाव दाबो गारि मोनसेबो गैया बेयाव सिङाव मिथिगौ इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास अरे आप जा बने गाड़ी गया आप गाड़ी रास खादों नै ट्राफिक बावखुंग्रिनि ट्राफिक बियो चल आदे Aku jadi baru punai, udah, baru punai balik. Bus fra jam 5 ayo.